नोंनिबा सोर देरहागोन आंनिबाथ' दा बुंनो हाथ'आ खेल दसे नायग्रोनोसै बिनि उनावसो मिथिगोन नङा होमबा मोना जेनेबा खेलनि सोमोन्दै मा बुंनो सानो माने फैगौ बोसोर थांनाय बोसोरफ्राव माबायदि देग्लायनि बोसोरफ्राव माबायदि मानसिफ्रा बाहागो लादों दा देग्लायनि बोसोरावथ' खेला बाहागो लादों मोजाङानो टिम फैदों क'क्राझारनि सिन्थाय फैदों बेनिफ्राय अदालगुरिनिबो फैदोंमोन मोजां खेल देखायलांदों बिथांमोना नाथाय जेनेबा जों एसे बिथांमोना गोजाननिफ्राय फैनानै देरहालांनो हायासै आदा माने गाबोननि खेलाथ' गाबोन फाइनाल बेखौ माने रायजो राजाखौ मा मेसेज हरनो सानो जों कमिटिनि जानानै रायजो राजानिसिम बेखौनो मेसेज हरनो सानो जे खेलाथ' खेल बेहाय सबनिबो थाखाय खेला आलादा नङा सब एखेयानो बे हिसाबै रायजो राजाफोरनि मदद बा रायजो राजानि हेफाजाब नङाबाथ' मोनसे खेल सालायनाया बा जाफुंसारनाया सम्भब नङा डुब लाइसे नहीं पूरा विनर होबई ना खेलिब जे भाई কেনেকুৱা ৰিজাল্ট কেনেকুৱা ওলাব ভালে হ'ব বুলি ভাবিছে ন ঠিক আছে মিচিং আহি আমি নকন দলুং বিলমুখ আচ্ছা কেনেকুৱা লাগে আজি খেলত ভাল মানে জিকিব লাগে না নিজিকিব লাগে জিকিব লাগে আচ্ছা কি বলত জিকিব যেন লাগে চাই লবি মানে 100ত কিমান মান পাৰ্চেন্ট আছে আশাবাদী হা ও ভাই 100ত কিমান মান পাৰ্চেন্ট আছে আশাবাদী 70 80 আচ্ছা हेलो लोगोफोर नै आं दायो मोनफैलायबाय जोंहा नलबारि प्लेग्राउन्डआव जोंहा बेयाव लोखि फुजानि नामैहाय नलबारि स्पर्ट्स एसोसिएशना माने सेसन 4 सेसन 6 माने बेखौहाय फुटबल माने बेखौहाय मानि प्राइज आरो जोंहा सासे इन्डियान आर्मि लेट गौतम राजबंशी बिथाङा सासे इन्डियान आर्मिमोन बिथांनि मुङैहाय खेल होनाय जादों आरो दिनैहाय खेला जाहैबाय सेमि फाइनाल ओमफ्राय खेला जागोन गाबोन फाइनाल आं बेयावनो मोनफैबाय दिनैहाय नोंथांमोननोहाय माखासे खेलनि गेलेनायखौ नोंथांमोननो खोन्थालांसैलाय नोंथांमोना आंजों थांफाबाय थाबानो जाबाय अलरेडि आङो दायो फिल्डआव मोनफैखाबाय नै गासिबो माने फ्रायबा अडियेन्स आरो नायग्राफ्रा फिल्डआव गासिबो मोनफैखाबाय आरो माखासे प्लेयारफ्राबो नै फिल्डआव माने बेवहाय गेलेनो होननानै हाजु जाखाबाय आरो नै आंनि उनावहाय आङो माने जेसेबां हायो आरो दिनैहाय सेमि फाइनालनि गेमखौ आरो सोर देरहायो आरो सोर जेनो बेखौ एसे खोन्थालांसै बे गेमा जाहैगोन सेमि फाइनाल नालाय एसे खेलाथ' थखर जागोन बे जाहैबाय राहुल एफसि ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मनु एफसि माने जायगानिनो आरो बारा गोजाननि नङा मोननैबो टिमा खाथिनिनो नायग्राफ्रा ओरै फैजोब्बाय ओमफ्राय अलरेडि माने कमिटिफ्राबो नै फैखाजोब्बाय आरो एसे माने खेलखौ आं मोजाङै एसे खोन्थिलांनो नाजानोसै जेसेबां हायो आरो हानायखिनिखौ आं खिन्थिलांनो नाजानोसै थेवबो लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ आङो बारा गोबाव खालामला स्टार्ट खालामनोसै आंजों नोंथांमोना थांफाबाय थादोलाय दिनैबो ओमफ्राय आरो आङो गाबोन फाइनाल गेमखौबो खिन्थिलांनो नाजागोन हानायमानि थेवबो लोगोफोर बिदिबा दिनै भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै चलो एफसि इसोर जाहैबाय माने बर्ड स्कुवार बर्ड ना बिसोरो ओरैजाय मनु एफसिजों रायलायनोसै बे जाहैबाय मनु एफसि मेनेजार কোন আছিল মেনেজাৰ আপুনি নেকি কোন হয় মनु एफसि মেনেজাৰ কোন আছিল তুমি নেকি আচ্ছা এজন কেনেকুৱা খেল ঠিকে তোমালোকে এটা কি ভাবত আইছে এতিয়া জিকিম বুলি আইছো কি হয় নেকি এটো কি খেল কি গেম এটো আমাৰ থাৰ্ড ৰাউণ্ড সেমি ফাইনাল এটো খেলত উইনাৰ হলে ফাইনাল প্ৰাইজটো কিমান আছে 40-30 ন আচ্ছা বেষ্ট অফ লাক बे जाहैबाय मनु एफसि ओमफ्राय जे मोनसे खोन्थानोसैलै आङो ओरैजाय नै राहुल एफसि जोंहाय राहुल एफसिखौ एसे खोन्थानोसै बोरो नोंसिना टिम मेनेजारा सोर बियो ओरै फै फंबाय एसे रायलायनि माबोरै एबार खेला देरहाया अबेनि लाबोदों गेलेग्राफोर लाबोदों ना अबेनिफ्रायबा जनायनि दं सिलापदार आच्छा आरो माबान दं मासख'आ गोसोआव माबायदि मोनदों देरहानायखौ सानगोन ना सानाखै देरहानांगौ देरहानायथ' नंगौ माबायदि जागोन खेला मोजां जागोन ना आच्छा माने मोजां जागोन होनना बुंबाय नायग्राफोरखौ एसे खोन्थानोसै नै बिथांमोनहा नोंसोर मानि पार्टि राहुल एफसि देरहागोन 100% गरब्रैसो आच्छा नायसै बिथाङाबो जाहैबाय राहुल एफसिनिनो सापर्टार ना नोङो सापर्टार नोंलाय एखे नोंबो सापर्टार नायसै गरब्रै होगोन नामा गरब्रै 0 जानो हागौ गरब्रै 0 आच्छा नै नायग्राफ्रा अलरेडि मोनफैखाजोब्बाय आं एसे खोन्थाबाय नै
गेलारियाव माने फुलानो जाबाय आरो दसेनि उनावबाथाय माने गेलारिखौ मोननाय नंला आरो ओरैजाय आङो दायो राउन्डआव एसे खोन्थागोरबाय आरोखि टाइमाथ' जासिगोन आरो थेवब्लाबो माने आं राउन्डखौ एसे खोन्थागोरबाय ओरैजाय मनु एफसि ओमफ्राय ओरैजाय आं दानि खोन्थानाया बिसोर जाहैबाय राहुल एफसि सोर देरहागोनलाय सोर मोनसे टिमा देरहागोन खोन्थालाय आइडिया बुंनो हासिगोन होमबा आइडिया गैथ'आ दाख्लैनिफ्राय नायै जेबो होमबा आइडिया गैया नांबावगोन हा खोला पार्टिया मा एफसि मनु एफसि आच्छा बिथा बुंबाय माने मनु एफसिया देरहागोननो ओरै फंबायनाव सोंना फंबाय सोर देरहागोन खोन्थादो ब्लु माने मा एफसि बिलाय राहुल एफसि आच्छा सोरबा बुंदों माने मनु एफसि नोंनिबा 100आव बेसेबां पार्सेन्ट 100आव बेसेबां पार्सेन्ट 99 आच्छा थेवबा माने 100 नङा आरो नोंसिनिबालाय सोर देरहागोन देलाय खोन्थालाय नै ओरैनि ओइ मोनसेया एखेनि दे ओरैनासो देरहाबाय राहुल एफसि माबा मनु एफसि आच्छा सोरबा माने हेड टेल खालामबावबाय ओरैजायसो सोंबावसै र' आङो सोर देरहागोनहाय कुने जिखिब खेलदो कुने जिखिब राहुल एफसि बरबाम राहुल एफसि मनु आच्छा नोंसिनिबा सोर देरहागोन जायगानि हिसाबै नलबारियानो देरहानांगौ नलबारि सारनि हिसाबै कुने जिखिब नलबारि माने बिथांमोना जाहैबाय माने जायगानिखाय माने जायगानिखौ सापर्ट होदों आरो बे माने थाखायो जाय जायगायाव नों थाङा माने जायगानिखौ एसेबाबो माने 100आव 10% माने बिसोर बांसिन सापर्टखौ होखायो आरो बिथांमोना जायगानि नालाय ओंखायनो माने जायगाखौ सापर्ट होदों आरो दखानि बिसोर बिथांमोना माने दखानि आरो बिथांमोनाव मा मोनसे खोन्थागोनसै आं सोर सासे मालिकथाय सोर सासे मालिक हा मालिक फैयाखै सोर सासे मालिक सोर सासे मालिक गैया नोंसोर मा मोनो सानबेसे नोंसोर दखाननिया सानबेसे जाखो फार्स्टनिफ्राय माबायदि जादों सेलिंफ्रा एसे मोजां नों मालिक नामा मेन मालिक नङा सोर मालिकआलाय मालिक गैया आइया नोंसा मालिकबो गैला होमबा बिदि जाबाय आङो दायो अलरेडि फिल्डआव मोनफैबाय माखासे सोरनावबा सोंनानै आङो खोन्थाबाय माने सोरबा खाथिनि मानसिफ्रा बुंबाय आरो जायगानियाथ' जायगाखौ सापर्ट होगागोन नालाय बेखौ खोन्थाबाय आङो ओमफ्राय दायो खेल जानायनि सिगां आङो खेलखौबो खिन्थिलांबाय थानो नाजानोसै नोंथांमोना आंजों थांफाबाय थाबानो जाबाय কি ক'ব বিচাৰে আপুনি কোনে জিকিব যেন লাগে আপুনি কিন্তু খেলটো দেখাই নাই যে এতিয়া কেনেকৈ ক'ম এতিয়া নহয় যেনিবা ষ্টাৰ্টিঙৰ পৰা আপোনালোকেতো চাই আছে খেলটো চাই আৰু যেনিবা কোনে মানে আজি খেলটো কোনে উইনাৰ হ'ব যেন লাগে গতিকে ক'ব পৰা নহ'ব এতিয়া ক'ব পৰা নহ'ব माने दाख्लैनिफ्राय खेलखौ नायनाय फैदोंब्लाबो बिथांमोना बुंनो हाया जाहैबाय माने आंनि आन्दाजाव आरो होनबा खेला माने बराबर जानांगौ ओंखायनो माने बिथांमोना माने एन्सारखौ होनो हायाखै आरो ठीक আছে लोगोफोर बिदिबा आङो खेलखौ माने खिन्थिलांनो नाजाबाय थानोसै नोंथांमोना थांबाय थाबानो जाबाय सोर देरहायो सोर गल जायो नङा होमबा आरो सोर फार्स्ट गल होग्रोयो बेखौबो खोन्थालांगोन आङो ओमफ्राय जुदि नोंथांमोना सोरबाफ्रा जुदि आं चेनेलखौ नायनानै जुदि दिनैसिम साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो जाय बिथांमोना आंनि फेसबुकखौ नायनानै बिथांमोना जुदि दिनैसिम माने फल' खालामाखै नोंथांमोनखौ आं फल' खालामनो थाखाय गुरै खावलायबाय रेफ्रिमेन ओमफ्राय ओरैजाय जाजमेनफ्रा सानैबो ओरैजाय सासेया नै रेडि जाबाय बे जाहैबाय जोंहा सासे जाजमेन ओरैजाय सासेयाबो जाहैबाय जाजमेन मोजांलै फंबायमोन सोर देरहागोन बायदि नोंसिनि आन्दासाव ओरैसो होनबा जाजमेन बाय नोंनिबा सोर देरहागोन आंनिबाथ' दा बुंनो हाथ'आ खेल दसे नायग्रोनोसै बिनि उनावसो मिथिगोन नङा होमबा सासे बेस्ट फनावहाय ओरैबायदि सोरजों रायलायदों बेखौथ' मिथिला आङो आदामोना जेनेबा खेलनि सोमोन्दै मा बुंनो सानो माने फैगौ बोसोर थांनाय बोसोरफ्राव माबायदि देग्लायनि बोसोरफ्राव माबायदि मानसिफ्रा बाहागो लादों देग्लायनि बोसोरावथ' खेला बाहागो लादों मोजाङानो टिम फैदों क'क्राझारनि सिन्थाय फैदों बेनिफ्राय अदालगुरिनिबो फैदोंमोन मोजां खेल देखायलांदों बिथांमोना नाथाय जेनेबा जों एसे बिथांमोना गोजाननिफ्राय फैनानै देरहालांनो हायासै बेनि थाखाय एसे दुखु जादों आच्छा ओमफ्राय नै जोंहा माबाजों रायलायनोसै आङो स्कुवार बर्डजोंहाय आदा माने गाबोननि खेलाथ' गाबोन फाइनाल बेखौ माने रायजो राजाखौ मा मेसेज हरनो सानो जों कमिटिनि जानानै रायजो राजानिसिम बेखौनो मेसेज हरनो सानो जे खेलाथ' खेल बेहाय सबनिबो थाखाय खेला आलादा नङा सब एखेयानो बे हिसाबै रायजो राजाफोरनि मदद बा रायजो राजानि हेफाजाब नङाबाथ' मोनसे खेल सालायनाया बा जाफुंसारनाया सम्भब नङा बे हिसाबै जों रायजो राजाखौ खावलायो जाहाथे गाबोननि फाइनाल खेलाव
बयबो रायजो राजानि सहाय सहयोगिताजों जों जाहाथे फाइनाल मेचखौ मोजां सालायलांनो हायो आरो मोजां जाफुंसार होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोखि गाबोननि प्रग्रामाव मिनिस्टार फैगोन गाबोन प्रग्रामाव मिनिस्टार फैगोन आलासि महरै गाहाय आलासि माने बयखौबो रायजो राजाफोरखौ फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय नङा होमबा ঠিক আছে गोजोननाय थाबाय सारमोननिसिम आं ओरै टीमखौ माखासे खोन्थालांसै बे जाबाय मनु एफसि माने सोरबा हाबा जानायबो थानो हागौ केनका जिकिब ना हारिब जिकिब ना আচ্ছা তোমাৰ ভাল জিকিব না হাৰিব এটা খেলে কবডি ক'ব নোৱাৰি আচ্ছা এতিয়া सोंसै आं नै बिसोर जाबाय मनु एफसि नि प्लेयार्स খেলটো খেলি আহিলে আজিতো সেমি ফাইনাল মনত কিবা দুব লাগিছে নেকি পুৰা উইনাৰ হ'বই না খেলিব ঠিক আছে এতিয়া सोंसै ভাই কেনেকুৱা ৰিজাল্ট কেনেকুৱা ওলাব ভালে হ'ব বুলি ভাবিছে ন ঠিক আছে आङो खोन्थालांबाय थानो नाजानोसै ओरैनिफ्राय राहुल एफसिखौ एसे खोन्थानोसै आङो ओरै जाहैबाय इसोरो जाजमेन आरो रेफ्रिमेन नै माखौबा मिनिबाय दं बियो ओरै बे जाहैबाय राहुल एफसि इसोरो बायदियाव मा मानसि दं बेखौथ' मोजां मिथिला आङो मिसिङाइ আমি নকন দলুং বিলমুক আচ্ছা কেনেকুৱা লাগে আজি খেলত ভাল মানে জিকিব লাগে না নিজিকিব লাগে জিকিব লাগে আচ্ছা কিমান গোলত হা নাজানো আচ্ছা আপোনালোকে কিমান মান গোলত উইনাৰ হ'ব যেন লাগে ষ্টিকাৰ কিমান মান গোলত জিকিব যেন লাগে চাই লবি মানে 100ত কিমান মান পাৰ্চেণ্ট আছে আশাবাদী হা ও ভাই 100ত কিমান মান পাৰ্চেণ্ট আছে আশাবাদী 70-80 আচ্ছা বলে মানে ফিক্স হোৱা নাই 70-80 হেল্ল' ভাই কেনেকুৱা খবৰ জিকিব না হাৰিব নাজানো খেলটো ক'ব ন আচ্ছা ओरैजाय साबसिटिफोरा सोर थागोन बेखौथ' मिथिला दा खोन्थाजोब्बाय आङो ओमफ्राय दायो खेलखौहायल' खोन्थालांसै सोरबा बुंबाय माने जों देरहागोन सोरबा बुंगोन माने 70-80% खिन्थु माने खेलासो खोन्थासिगोन आरो दायो सोर माने बेसेबां पार्सेन्टआव देरहायो सोर आरो बेसे गल होनो हायो ओरैजाय नुनो मानसिफोरखौ नायबाथाय गोग्गोम बे जाबाय किपार नैबे जाहैबाय किपारा बिराद लासि जाहैबाय माने बियो ঠিক আছে लोगोफोर बिदिबा नोंथांमोना खेलखौ नायलांबाय थादोलाय आङो माने खेलखौ स्टार्टिंनिफ्राय लास्टसिम दिन्थिलांबाय थानोसै आरो खेला दायो माने स्टार्ट जासिगोन फिल्ड गेजेराव हाबलांबाय नायदो खेला स्टार्ट जासिगोन खेलखौ आं खोन्थालांबाय थानो नाजानोसै मा खोन्थादों गावसोरसो मिथिसिगोन आरो माबा मोनसे रायलायदों बिसोरो खेलनि सोमोन्दै रायलायबाय आरो जेनेबा गोसोमा मनु एफसि ओमफ्राय ओरैजाय मोनसेया जाहैबाय बे जाहैबाय राहुल एफसि खेला स्टार्ट जाबाय नै दायो माने लटारियाव देरहाबाय माबाया मा होनो बेखौहाय राहुल एफसिया आउट Rahul Lepsia, first time goal.
दायो जाहैबाय हाफ टाइम नैबे राहुल एफसिया नैबे जाबाय केप्टेना बिनिया माने हाफ टाइम सिगां गल नै होनानै दोनबाय आरोखि खिन्थु माने दायो हाफ टाइमनि उनावहाय माबायदि जागोन बेखौथ' मिथिला ओमफ्राय ओरैजाय मुनु एफसिया गल नै जाना थाबाय दायो हाफ टाइम आरो गरसे जाबावबाय गरब्रै गरसे ना गरब्रै गरसे जाबाय बिसोरो नैबे गोसोम पार्टिया जाबाय गरब्रै ओमफ्राय गरब्रै जाबाय आरो बिसोरो ओमफ्राय गरसेल' सोफिननो हादों जेनेबा गरथाम जाना दं दायो जोब्बाय माने मुनु एफसिया जेनबाय आरोखि जेनबाय ना फंबाय माथो नोंसिना गेलेग्रा टिमफ्रा अबाव थांजोबदों अबाव थांदों बेलेगाव गेलेदों आच्छा फंबाय नोंसोर बेसेबां पार्सेन्ट होनदोंमोनलाय दहाय देरहानाया हा दहाय माने 80% ना 70%ल'सो होनदोंमोन ना बेनो जाबाय राहुल एफसि बिसोर देरहाबाय आरो ना नै ओरैजाय ओमफ्राय माने गाबोन फाइनालाव जाहैसिगोन टक्कर माबाजों आरो बालिगाव एफसि नै बिसोरनो जाहैबाय मोजां गेलेदों बिथांमोनहा नुबायना आङो माने दिनै बेखौनो खोन्थाबाय माने सेमिफाइनालमोन बेयो सेमिफाइनाल गेममोन मुनु एफसिजों ओमफ्राय राहुल एफसि बिथांमोना माने गरथाम गरब्रै आरो गरसे देरहाबाय आरो बिथांमोना बेखौनो आं दिनै सेमिफाइनालाव बेखौनो नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनो हादो आरो जाय बिथांमोना दिनैसिम आंनि चेनेलखौ नायनानै साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय आरो जाय बिथांमोना फेसबुक नायदों फेसबुकनिफ्रायबो माने हाजासे शेयार आरो लाइक खालामना होनो थाखाय खावलायबाय आरो खेलखौ नायना माबायदि मोनखो दिनैनि खेला फाइन जादोंना सोर बेसे जाखो होनलाय माने राहुल एफसिया गरथाम होबाय ओमफ्राय बरबाम एफसिया माने गरसे जाबाय आरो गरथाम गरसे आरो खेलखौथ' नायनानै आंबो मोजां मोनबाय खेला ओमफ्राय गाबोन सोर दं होनदों फाइनाला गाबोन राहुल एफसिजों ओमफ्राय गगामुग एफसि गाबोनथ' माने फाइनालावथ' एसे मोजां जागोन बायदि मोनदोंना एसे मोजां दं आरो नङा होमबा बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आरो गाबोनबो आङो फाइनालखौ खोन्थानो नाजानोसै थिग আছে बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो गाबोन भिडिअआव नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय अके बाबा